थारैनो आङो थांनाय जोनोमाव माबा मोनसे गिदिर दाय मावदोंमोन खोमा। बेनि थाखायनो आं दिनै एसेबां गिदिर खैफोदाव गोलैनांबाय। उन्दैयावनो बिमा बिफा गोमाजानानै आदानि सायाव आलो आलो देरबोबाय आङो। नाथाय आरो दिनै आइ आफायानो आंखौ लांफिनसिगोन खोमा। आं थांनानै थानो गोसो दङ आइ आफामोन। आं थांनानै थानो गोसो दङ। आंखौ मानो एसेबां गिदिर साजा होखो ए गसाइ? आंखौ मानो एसेबां गिदिर साजा होखो? आं मा दाय मावदों सोरनि? आं रावनिबो इनाय अनागार खालामाखै, आङो रावनिबो गाज्रि सानाखै आङो। नाथाय दिनै आंनि सायाव मानो एसेबां गिदिर राखेब, आइ एम सो सरि। आं नोंखौ आंनि बेमारनि थाखाय जोबोद दुखु होबाय आङो राखेब। आं सानाखैमोन आंहादि बेबायदि बेमार जागोन होननानै। नाथाय आं दिनै नोंनि खाथियाव मानो आङो एरा मानो आङो नोंनि खाथियाव रागा देखायबाय थादों? जाहाथे नों आंखौ गारनानै गुबुन मोजां सिख्लाजों आलो गोजोननि संसारखौ मोनजालांथो होननानै आं नोंजों दिनै बेबायदि एरा खालामगासिनो दङ। हायोब्ला नोङो आंखौ निमाहा खालाम राखेब। राखेब, आं आरो बारा गोबाव थांनानै थालिया। आं साननैसोनि आलासिल'सै। हायोबा नों आंखौ निमाहा खालामदो राखेब। आंनि मोजां मोननाय, आंनि अननाया आंनि गोसोआव अरायसम थाबाय थागोन। आं जेब्ला थैनानै थांगोन अब्लासिम आंनि नोंखौ मोजां मोननाया थाबाय थागोन राखेब, थाबाय थागोन। नानि, ओंखाम जाहैनोसै, फैदो। ओंखामा मोनबायमोन, गुदुं जाहैदो, फै। आं खुरना होनोसै। आदा, आं ओंखाम जानो गोसो गैलिया, नों जाहैदो। नानि, आं मिथिगौ नोंनि गोसोआव बेसेबां दुखु मोनगासिनो दङ। नाथाय नानि, ओंखाम जायाब्ला नोंनि गोसोआ आरो बांसिन लोरबांसिन जागोन। बेनिखायनो फैदो नानि, ओंखामखौ खब'सेबाबो जाहैदो। आं दौना होगोन, फै। आं दिनै जोबोद गोथाव दाउजों आरो मैथा बांगालजों संदों आङो। आदा, आंनि ट्रिटमेन्ट खालामनायाव माबाफोर रांनि गोनांथि जादों नामा? आंनि बिनानाव, नोङो बेफोरनि थाखाय जेबो टेनसन लानाङा। जेसेबां रां नांगौ आं डक्टरफोरनो होखाजोबखाबाय। जेसेबां हायो डक्टरफोरा नोंनि मोजां फाहामथायखौ होनो नाजागासिनो दङ। हानायखिनिखौ आंबो इसोरनाव आरज गाबगासिनो दङ बिनानाव। नों थाबैनो हामगोन बिनानाव, नों थाबैनो हामगोन। नों जेबो सिन्था खालामनाङा बिनानाव। फैदो नानि, ओंखाम जाहैनोसै। आगै, फै जोंहा बैथिं दसे बेरायहैनि। आदा, आं नोंनाव फंसे खोथा सोंनोमोन। मा खोथा बिनानाव? सोङा मानो? आदा, आङो साननैसोनि आलासिल'सै आरो बे साननैसोनि गेजेराव आङो जोबोद खुसियै थानो लुबैदों आदा। आंखौ बबावबा बेरायनो लांना आदा, प्लिज। आं आरो दुखुआव थाबाय थानो गोसो गैला। हानायखिनिखौ आङो बे साननैसोनि समाव आं जोबोद रंजा खुसि थानो लुबैदों आदा, जोबोद रंजा खुसि थानो लुबैदों। आगै, नों मानो बेबायदि बुंदों? आंनि गोसोआ दुखु मोनो आगै। नोङो बेबायदि बुंनो नाङा। नों थांनानै थागोन आगै, नोङो थांनानै थागोन। हानाय दिनखौ आङो नाजाबाय थागोन आङो। थौ, अबाव बेरायनो थाङो नोङो? आं नोंखौ नोंनि गोसो बायदि बेरायहोगोन आङो। थौ। आदा, गाबनो नाङा नालाय आंबा गाबाखै। नों मानो गाबदों आदा? गाबनो नाङा ना, प्लिज, अननानै गाबनो नाङा। आदा, नाया हनै ना फिथिख्रि दावबोगासिनो दङ। जि मोजां मोजांनि नाया। हमनोसो लुगैलांबायहाय आङो आदा। आदा, नाखौ हमसै आङो। नि मोनथारसै। आगै। आगै। आं जेबो जायाखै आदा। आं ओरैनोसो गुजुख्रेबगासिनो दं। आं जेबो जायाखै आदा। नायदो, आं जेबो जायाखै। आं मिनिगासिनोसो दं। आं जेबो जायाखै आदा। गोलैगोन दे नानि, मोजाङै गाखो।
बिबारखौ बायना होना मोनसे बिबार नांगौ नोंनो औ आदा आंनो बै गुफुर खालारनि बिबारखौ नांगौमोन आगै हेल' राकेब आगैया सिटी हस्पिटालाव मा आइ ओंखाम जानो नागिरनाया बहा थांनो नागिरखो डक्टर बाबु हायना नामनि पेसेन्टआ अबे रुम नाम्बाराव दङ रुम नाम्बार 306 थेंक इउ डक्टर थेंक इउ